नैजिगु थामजिसे आगस्टआवहाय इन्टार डिस्ट्रिक्ट साब जुनियर आरो जुनियर दा उसु चेम्पियनशिप जानो थांगासिनो दङ बे बेलायाव नोंथांमोना बेसेबां थामथिम जादों? 2026 मायथाइनि नैबे आगस्ट दाननि 29, 30 आरो 31 सानथामनि हाबाफारि लानानै नैबे 23 साब जुनियर आरो जुनियर अल आसाम लेभेलनि जितु उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जानो गोनां नैबे चेम्पियनशिप बे बादायलायनायनि हाबाफारिखौ दैदेननो थाखाय जितु जोङो मोनसे कमिटि दादों आरो बे कमिटि हिसाबै दिनै जोङो प्रथम जों बे अफिसखौ लानाय जादों। बिनिखायनो अफिसखौ लानाय जादों जिहेतु फैबाय थानाय दिनाव दिनै बे जोंनि जानो गोनां माने असु चेम्पियन 2026नि जितु जानो गोनां बे बादायलायनायखौ जाहाथे मोजाङै खुंफुंनो हायो बिनि थाखाय जोङो बे खामानि मावनो थाखाय जों 3 टिम दिनै जागासिनो दङ। दा खोथाया जाहैदों मा जों बेखौ बोरै खुंफुंगोन बेखौ जों सावरायलायबाय थादों जितु जों अलरेडि कमिटि जितु दाबाय आरो बे कमिटिनि जुगिदि जों मोजाङै खुंफुंना हरनो हागोन बेखौ जों मोनसे फोथायनाय दं। मानोना बे मोनसे गेलेमु आयदानि हाबाफारि बेहाय गोबां रोखोमनि माखासे एक्टिभिटिस थागोन। अल आसामनि माखासे मोजां माने उसुजों रिलेटेड आरो उसु गेलेग्रा माखासे प्लेयारफोर दिनै बेहाय फैगोन। बिनि माखासे गोबां रोखोमनि एकोमोडेसननि खोथा फैबाय आरो बिसोरनि बिथांमोननि माने जाहोनाय मोजाङै जथ्न लानाय खोथा फैबाय। ओंखायनो आङो BTCनि सासे मावफुं सोद्रोमा हिसाबै जितु बिथांमोना नैबे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जयै जों मोनसे कमिटि दादों आरो BTC आफादगिरि हिसाबै आंखौ बिथांमोना सायख'दों। ओंखायनो आसा खालायदों जोङो साफ्रोमबो रायजो राजानि माने अननाय नांगोन, मदद नांगोन जाहाथे जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै जाहाथे बेखौ मोजाङै मावफुंना हरनो हागोन बेहा मोनसे फोथायनाय दं आरो आसा खालायदों बे सानथामनि हाबाफारि माने जितु जोंनि गेजेराव जागोन बे मोजाङैनो जाफुंगोन होननानै मोनसे फोथायनाय दं आरो खमैबो 900 बादायारिफ्रा फैगोन होननानै मिथिनो हादों। दा बेयाव जानाय थानायनि गोबां हिउज एमाउन्टनि गोनांथि जागोन। बे बाजेटखौ नोंथांमोना बोरैहाय बुंगोन? बेखौ जोङो सावरायलायदों जे मोरै हागोन बिनि जितु जानो गोनां बे हाबाफारियाव माखासे नांथारगौ बुस्थुफोरखौ जों होखानांगोन। जानाय थानाय बेब'स्थाखौ खालायनांगोन। ओंखायनो जोङो सावरायलायबाय थादों बेखौ मोजाङै जोङो मावफुंनो हागोन आसा खालायदों। बयनिबो हेफाजाब मोनबाथ' बेखौथ' मावफुंनो हागोन, मावफुंनो हायिनि खोथा गैया। ओंखायनो मावफुंगोन आरो बेखौ। दा बियो इन्टार डिस्ट्रिक्ट दुलाराय आसामनिनो जागोन बे मोनसे गेदेर मान सन्माननि बाथ्रा दङ। बे मोनसे उदालगुरियावहाय खुंनो लादों बे नोंथांनि थाखाय जोबोद मोनसे सन्माननि बाथ्रा। दा बेखौ नोंथाङा बोरै लादों? बेखौथ' मोरै लादों होननायनि खोथा गैला। जितु मावफुंनांगोन दायित्व जितु होबाय आरो बियो जोंनि मोनसे इयुन लाइमोनफोरखौ जों जाहाथे मोजां लामाजों जोङो आगान सुरलांनायाव जाहाथे जोंनि खामानि मावनायानो मोनसे एग्जाम्पोल जानानै फैगोन आरो मानोना जों लाइमोनफोरखौ जों माथ्र खुगाजोंल' बुंबाथ' जानाय नङा जे मोजां लामाजों थाबायनांगौ, मोजां खामानि मावनांगौ होनबाल' जानाय नङा। दिनै जितु माने उसु जायफोर गेलेग्रा लाइमोन सेंग्रायानो जा सिख्लायानो जा बिथांमोननो मोनसे प्लेटफर्म, मोनसे स्पेस आरो बेबो नों माने अल आसाम बिटिआव माने जानायखौ जों उदालगुरियाव दिनै मोनबोदों। ओंखायनो बेखौ जों मोजां खुंफुंगोन आरो ओंखायनो बेनि थाखाय जों थामथिम जादों।